जिहेतु बाथि मोनफ्रोम जाब्रां बिथांनि जेनाखि गोसोखां फुटबल टुर्नामेन्टनि बेखेवजेननाय बेवहाय आंखौ आलासि महरै हांख्रायहरदोंमोन। गाहाय आलासिया जोंनिनो सासे इएममोन, नाथाय बिथाङा मानिबा खारनाव फैनो हायाखिसै। दिनै आंखौ गाहाय आलासि महरै सायख'बाय, बिबुंथि लाबाय। खेलानि गेजेरजों देहाखौथ' राफोद खालामखायोआनो जाहैबाय। जोंनि दानि जाखांबोनाय जिनोखि सेंग्राफोरनि ओरैनो आला-दिङा थागारनाय, बे थागारलाबायनायनिफ्राय दिनैहाय बे खेलानि गेजेरजों मानसिफोरखौ मा खालामदों, एसे बिनिफ्राय बोथ्रोदनानै लाबोनानै खेलानि फारसे बा गेलेनायनि फारसे मोनसे सांग्रांथि लाबोनाय, बेफोरखौ खालामनो हायो। आरो दिनै बे ओनसोलावबो दिनै बिथां मुंख्लं जाब्रांनि खेलानि गेजेरजों बे ओनसोलाव जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोखौ बे खेलानि गेजेरजों मोनसे थुलुंगानाय लाबोखांगोन, आं बेखौ मिजिंथियो। आरो बिथांखौ जे बेबादि गोसोखांनानै जोंहा बे अन्थाइबारि माया क्लाब आरो लाइब्रेरि बिथांमोनहा जे बिथां मुंख्लंखौ गोजोन खालामनायजों लोगोसे खेला गेलेनायनि गेजेरजों मानसिफोरखौ गावनि देहानि राफोद आरो सेंग्रा सिख्लाफोरखौ खेला गेलेनायनि गेजेरजों मोनसे मानसिनि गोसोखौदि मोजां फारसे लाबोयो, बेखौ बे खेलानि गेजेरजों जों लाबोनोबो हायो आरो बे ओनसोलखौबो बेबादिनो लाबोगोन होननानै आं अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बानजायनायाव बाथि खेबनि थाखाय बर'नि बिर जोहोलाव मुंख्लं जाब्रांनि मुङै जे फुटबल टुर्नामेन्टखौ जों दिनै होबाय, जोबोद गोजोननाय मोन्दों। बेखौ अपेनिं सेरेमनिखौ जों होफुंनो हानानै जोंहा साननाय दङमोन जोंनि बोथोरा माबायदि जागोन, जोंनि अडियेन्सफ्रा माबायदि जागोन, जोंनि आलासिफ्रा फैगोन ना फैया। नाथाय जोंहा गेदेर फोथायनाय दं बयनिबो सायाव। आरो जेरैबायदि जोङो प्रग्रामखौ थाम-थिम खालामदोंमोन, बे प्रग्राम थाम-थिम खालामनाय बायदियैनो दिनैनि प्रग्रामा जाफुंनानै थांबाय। जोबोद गोजोननायखौ मोन्दों। उननि समाव माब्ला दङ खेलाया? जोंहा खेलाया दिनै जागायबाय, गाबोन जोंहा बन्द थागोन। गाबोननि अखानायै दङ 28 थारिखआव बादायलायनायाव बाहागो लागोन मर्निं स्टार FC आरो बड'लेण्ड राइजिं स्टार FC बिथांमोना बाहागो लागोन। आरो बिनि उनाव सानसे आरोबाव बन्द थाबावगोन आरो बिनि अखानायै जागोन। बेबायदिनो फारि सानसे बा साननै गेपनि गेजेरजों जोङो बादायलायनायखौ होलांबाय थागोन। आरो फैगौ नभेम्बरनि 9 थारिखआव जोङो फाइनालखौ जोङो खुंफुंनो आखायाव लाबाय। अपेनिं खेलायाव सोरनि गेजेराव जानानै सोर देरहासार जानो हागोन? दिनैनि अपेनिं बादायलायनायाव LBFC बिनि हेंथायै बादायलायदों। दिनैनि अपेनिं बादायलायनायाव LBFC आरो बिनि हेंथायै बादायनायाव बाहागो लादोंमोन बारदैसिख्ला FC। LBFCआ 5 गल सोनो हादों आरो बारदैसिख्ला FCआ 3 गल सोनो हादों। बेबायदियैनो LBFCआ दिनै देरहासार जानो हाबाय।